हेलौ लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअआ जाहैबाय नाफाम बाथोन एवनाय आलु भाजाया मोननोसै आलु भाजा एवदोंमोन नालाय बे आलु भाजाखौ खांनानै बे सारायावनो नाफाम बाथोन एवनोसै दानिया बे आलु भाजाखौ खांनानै दोननानै सारायावनो नाफाम बाथोनखौ एवनोसै बेखौ खांना दोनथ'नोसै आलु भाजाखौ खांना दोनबाय दाना थाव होनोसै एसेल' होगोन नाफाम बाथोनाव सामब्राम फानलुखौ होनोसै नाफाम बाथोन एवनोसै सामब्रामा खामबायानो फानलु खामहोआ दानिया नाफामखौ होसननोसै बांद्राय एवबा गोखा जायो बेनि थाखायनो दै होनोसै दै होनानै गोदौ होनोसै संख्रि होनोसै गोदौ होनोसै दाना सामब्राम गुफुर गरनैसो हाना होखादों गोदौहांबायानो गोदौबाय नाफाम बाथोना दानिया सामब्राम दुन्दिया बिलाइ होनोसै सामब्राम दुन्दिया बिलाइ होबाय बिदैया रानबावनांगौ लोगोफोर नाफाम बाथोन बरिया गोथाव जायो लोगोफोर दाना नाफाम बाथोना मोनबायानो दैया रानबाय मोनबाय आरो जेबो होआखै आं नाफाम बाथोनाव खालि फानलु थाइथामसो आरो सामब्राम गुफुर जेनेबा दुन्दिया आरो सामब्राम बिलाइल' हाना होदों दालि ओंख्रि अमा बेदरजों आलुजों भाजा सालाद खाजि नाफाम बाथोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर